एक्चुअली दायो दंफैयो आङो लखिमपुर बगिनदियाव दंफैयो आरोना सियाजुलि होननाय मोनसे जायगायाव। दायो आं माने बेवहाय दंफैयो, नोंथांमोना थांनानै टाइटेल खोनानै मिथिखाबाय जानांगौ। नैथिंजाय माखासेफोरा खामानि मावगासिनो दङ। एक्चुअलि आंबो खामानि मावनो फैदों आरोना नैबावहाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन एक्चुअलि आं बावहाय मा खामानि मावनो फैदों। बिदिब्ला लेट्स गो गाइस, भिडिअखौ स्टार्ट बानायदोनि। दायो जोब्बाय गाइस, क्रिकेट गेलेनाय नायनो फैदोंमोन आरोना नै। जायगाया जि बरियाखा लोगोफोर। बे जाबाय पिकनिक स्पट आरोना, नोंथांमोननो देखायनि आं। एक्चुअलि बे जाबाय लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बगिनदि सियाजुलियाव दं आरोना नैबे पिकनिक स्पटआ। दंफांबारि गोजानै जि मोजां जाखागोन गाइस रिल्स बानायनो सिख्लाफोरनि थाखाय। ओरैबायदि मानसि जायो आरोना नैबे पिकनिक स्पटआव, नोंथांमोननो देखायनो नागिरदों आङो। नैथिंबो मानसियानो गोजा आरोना, नैथिंबो मानसियानो गोजा। ओमफ्राय नै कम्पानि दङ, ओमफ्राय ओरैजाय साइडआव जि मानसि गोजा आरोना नैफोर गारि थानाय माखा मानसियानो गोजा पार्टि जानाय। जायगाया जाबायदि मोजांखा आरोना। क्रिकेट नायदोंमोन, एक्चुअलि क्रिकेट नायनानै फैबाय आरोना दायो जोङो। नै मानसियानो गोजा इथिं, बिथिंबो दं मानसि गोदां नै। ओमफ्राय कम्पानि दं आरोना, खामानि मावग्राफोर थायो। नै खामानि मावग्रा मानसि थायो आरोना बेवहाय नै। बेवहाय दङ ओमफ्राय दिरगा होननाय मोनसे दैमा दं आरोना नै बेवहाय, जिथुनाखि बगिनदि मोनहैनाय आफांखै बगिनदि होनो आरोना। ओमफ्राय नै मानसियानो नोगोद दंखायो लोगोफोर, बिथिं मानसियानो गोजा नैफोरो। बे जाबाय सेकेन्ड पिकनिक स्पट आरोना। ओमफ्राय नैथिंजाय दङ मोनसे, नैबेखौ बारनानै बैखिनियाव दङ आरोना। बेखौ बारजोबथारनानै मोनसे पिकनिक स्पट दंबायो, बेवहाय बांसिन जायो आरोना मानसिया। ओमफ्राय नै बेवहायबो जायो गोबां मानसियानो गोजा नै बिथिंबो। नै खाथियावनो दङ दैमा दं आरोना बेवहाय। ओमफ्राय खामानि मावग्रा मानसिफोर थायो, बेफोर गासिबो केम्प। नै गाइस मिस्ट्रि मावगासिनो दं, उफाय गैया लोगोफोर। हाजिरा मावनो दंफैयो आङो लखिमपुराव। लखिमपुर बगिनदि सियाजुलियाव दंफैयो आरोना आङो नै, हाजिरा मावफैदो गाइस। वाव नै गाइस जि थार लायलाय फैदों आरोना नै, आगोलथिंबो थांबाय नै टिमखौ। वाव नै लाइन थार लानानै फैदों आरोना पार्टि जानो। नै थार गोजा आरोना, बिथिंबो दं आरोना नै मानसियानो गोजा। मैया लाखिजोबफैबाय। नै गाइस बिदि बानायगासिनो दं आरोना, बिदि रिं बानायगासिनो दं नै दायो। माखासे बानायखांबाय, ओमफ्राय नै बिदि खादों आरोना। नै दङ बिसोर खागासिनो दं नै। दायो औवा दाननो थांनि आरोना आङो केम्प बानायनो थाखाय। नै बे केम्प दङ मालायनियावसो जोङो थादोंमोन आरोना, हरसे थाबाय बावहाय। ओमफ्राय दायो बेलेग बानायनानै जोङो थागोन आरोना। दायो औवा दाननो थांनि बे बागानाव नैथिं औवा सुबा दङ, बे औवा सुबा थांनि। थार लायै पार्टि जानो फैदो सियाजुलिनि सिङाव थानाय। ओमफ्राय नैबे जाबाय बोरैबा दिरगा दैमा दं आरोना नै बेवहाय। नोगोद मानसि जाखायो बा दिनै गाइस मालाय 15 आगष्टनि पार्टि बिराद जानो फैदों आरोना। जोंहा आरो एक्चुअलि खामानि मावगासिनो दिनै 15 आगष्टआवनो, उफाय गैया लोगोफोर। नै दायो जोङो थांगासिनो दं, माखासेफोरा सहैबाय। गोबां दंखायो नै पार्टि जाग्राफ्रा एक्चुअलि मानसियानो गोजा आरोना। ओमफ्राय नैथिंबो दङ ओरै मानसियानो गोजा।
एक्चुअली दायो जोङो थांगासिनो दं औवाबारियाव आरोना नै औवाबारियाव दायो थांगासिनो दं जोङो एक्चुअली दायो औवा दाननो होननानै फैदों आरोना केम्प लुनो थाखाय उफाय गैया मा खालामनो लोगोफोर 15 आगष्टबाबो जों एक्चुअली जबरदस्ति खामानि मावगासिनो दं आरोना आखाइफ्रा नै अबस्था गैला माबायदि गोसोम जाजोबखो मोखाङाथ' अबस्था गैला आरोना फेसा गाज्रि जाजोब्बाय एक्चुअली उफाय गैया दायो थांगासिनो दं जोङो साथाम ओमफ्राय माखासे मोनहैबाय आरोना एहाय दायो औवा दाननायखौ नोंथांमोननो देखायगोन आरोना बे जाबाय सियाजुलि गामि आरोना बेंगलिफोर गोजा बावहाय एक्चुअली गोबां बेंगलि दं ओमफ्राय नै बावहाय मेचबो जागासिनो दं आरोना सियाजुलि एल पि स्कुलाव क्रिकेट खेलबो जागासिनो दं ओमफ्राय दायो जोङो बे खाथियावनो नै औवा दाननो हाबफैबाय जोङो गासै थिं 6 जन ओमफ्राय आंजों 7 जन आरोना दायो नै बेफोरा दिगदारावबो नै दायो दानसिगोन आरोना जि साफा साफा हावायाबो गोलाव गोलाव नै दायो थांगासिनो नै जोंनि मालिकानो दानना हरखायो मालाय लाना फैदो आं थांनोसै दे दे कका पैसा काललै दिदिम हा अ सिखाजो बोरै सिखाजो लानो दसे दानखांबाय आरोना दायो औवा गुबैखौ थबा लांसै आरोना ओमफ्राय बुखाथ'सो लांसिगोन दानगासिनो दं नै थारा फसिबाय नै अबाव गारि सोना लाला बायदोलै दहायनिफ्राय देखायगासिनो दं आरोना बिसोरो हाब्रुआव सालायनो जायगा मोनाखै बिसोरो सालाफ्रा जि मालाय पार्टि जागासिनो दं नुवाखै लोगोफोर जोंनिखौ ना पार्टिखौ जोंना पार्टिया एसे 15 आगष्टआव जोंना नै बिदि पार्टि जायो आरोना अदार्स पार्टिया नै बिदि मालाय इन्जय खै फुट नै बेखौ 10 फुट होयोबा बे जोंनिखौ 8 फुट हो आरो न' बानायनो रोङा नामा फाइनाली गाइस जाबाय नै जोंना केम्पआ बेनो थानांसिगोन उपाय गैला नै नै जायगा दायो गाइस फुटबल मेच नांनोसै आरोना ओंखारजोब्बाय नै रेडि जाजोब्बाय गासिबो बायदि फैगासिनो दं मानसिफ्रा ओमफ्राय नै फिल्डआ बावहाय दं आरोना बे जाबाय सियाजुलि एल पि स्कुल आरोना बावहाय गेलेगोन बिराद मानसि दंखायो नै 15 आगष्टनि इथिंबो नै पार्टि जाग्राफोर गोजा बिदि मानसियानो गोजा आरोना पार्टि जाग्राफोर আৰু সময়ৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি ৰেফাৰী মহোদয়ে 25 মিনিট খেলাম বুলি আমাক অৱগত কৰিছে গতিকে আমি ফুটবল খেলে दायो गेलेमोनगौमोन रायलायफैदों आरोना दायो कमिटिजों रायलायफैदों दायो जागासिनो दं गाइस खेला जोंना टिमा नेगासिनो दं बहाय गेलेनो थाखाय दायो नेगासिनो दं आरोना गेलेनो थाखाय दायो नै बिसोर गेलेगासिनो दं बिसोर गेलेखांनायनि उनावसो डिसिसन जागोन आरोना जों गेलेनो मोना ओमफ्राय दायो बिसोर गेलेगासिनो दं आरोना ओमफ्राय नै नेगासिनो दं एक्चुअली जों गेलेनो थाखाय फुरा एक्साइटेड खामोन आरोना लोगोफोर गासैबो जोङो टिम बानायखाबायमोन ओमफ्राय लिस्टबो खाबायमोन बेनि उनाव मा जाखोथाय ओमफ्राय दसेनो मोनाबाय होननानै जानाय नंला होननानै बुंबाय आरोना टाइमखौ एडजास्ट खालामनो हायासै बिसोरो गाइस दायो जोङो दखानाव दंफैयो आरोना दखानाव मेथाइ जानो फैदो लामायाव फैयै फैयै एक्चुअली 100 थाखा फैसा मोनबाय आरोना जोङो ओमफ्राय दायो मेथाइ लाबाय दायो ओमफ्राय नैबे फार्स्ट टाइम लोंनो आरोना बे जाबाय 7 आप लोंफेराखै आरोना मा बुस्थुथाय लोंना नायनोसै नैथिंबो जागासिनो दं लोंगासिनो दं आरोना 7 आप दिनसे फार्स्ट टाइम आरोना
खोमसि नुजोबबाय 7 up जों गेलेयोसोमोन खेल माबा जादोंमोन दाबायदि बियार आरो ना बियार नङा बियार नङा जा बुरजा थायोना 20 थाखानियानो बथलासो 10 थाखा थांगोन बथलावनो 10 थाखा गाइस लोंना नायनोसै आरोना 7 up फार्स्ट टाइम माने फानहैयो आरो जाला मोनला आग्रा मोजां आगा स्प्रेडानो आरोना सेम नै आसला बियार लोंदों 7 up निसा नाङि बिसिनानै लोंख'नो हाया फाग्लासो गाइस लोंनानै गोलोमफ्रुजोबलायबाय आरोना ओमफ्राय गोरगलायदों बेखौ लोंनानै नैबे जाबाय 7 up आरोना फार्स्ट टाइम एक्चुअलि 20 रुपिसल' लायो बेखौ फार्स्ट टाइम लोंबाय नोगोद बुरजा थायो आरोना जा बया नांबाय लोंनानै स्प्रेड बायदि सेम दखानाव फैदोंमोन जोङो लोंखांजोबाखै दाबो नै बिदि बुंलायबाय हेल' एभ्रिवान गुड मर्निं नै दायो सिखारबाय आरोना दायो फुंनि 5टा जाबाय एक्चुअलि आं नोंथांमोननो देखायनि आरोना मा खामानि जोंनिया नै बेफोरबायदि बानायो आरोना बेखौ दैमायाव लांगोन आरोना बिदि दालायनानै नै बेफोरबायदि बानायो मैया नै थार फिदिंनाय जायगाया पागला फिदिंदो आरोना मैया नांथारदोंबो साला नायदो भिउखौ ओरैबायदि मोजां आरोना पाहार खाथि खाथि नैबे जाबाय दिरगा दैमा दङ सानाबो ओंखारबाय नै गाइस दायो जोङो सफैबाय आरोना बे जाबाय दिरगा दैमानि जि मोजांथार आरोना दैया सोरसो बोहैनाय बारा गोथौ नङा खोमा थौले थौलेसो नै बगि नदीनि खर' दैमा आरोना बियो नै गाइस दायो बालाबारि खुसेंग्रा नुदों आरोना नायनो मोनगोन मोनाथाय दंना गैया मिथिया आरोना नायनि एसे आंनाव दं नामा खुथिनायसो थौलेसो थौलेथार ओमफ्राय गैया माथो बिराद खुनाय दं आरोना ओमफ्राय गैया माथो गैया गाइस मोनासै बालाबारि खुसेंग्रा बुदोंमोन आं बिराद दं आरोना जिं जिं खुरनाय नैबो खुरफ्रामनाय गोजा बालाबारि खुरनाय जायगाया सेसा बिराद दं खोमा बिराद आगान दं नै सेसा हाबा बिराद थायो खोमा बिथिं माबा दं आरोना थोरि हाग्रा दं नै सेसा बिराद दं खोमा आरोना हराव जि सैमा सोङो आयु जोंनि बै केम्प खाथियाव नोगोद सैमा सोङो आरोना देन्जार सैमा सोङो एक्चुअलि बिथिं नुहुरो खोमा आरोना बायदिसिना ओंखायनो बिराद सोंहरो सानाबो जिबायदि जाबोदों आयु नै लोगोफोर नै बे जाबाय दिरगा ब्रिज ओमफ्राय बे जाबाय दैमा आरोना नै ओरैजाय थांनाय बैखिनियाव बगि नदि होनो आरोना बगि नदि दैमा ओमफ्राय बेखिनियाव दिरगा होनो आरोना दिरगा दैमा ओमफ्राय जाबाय दिरगा ब्रिज ओमफ्राय बेथिंबो दं आरोना मोनसे दैमा बे गामिखौ बारनानै दैमा दं ओमफ्राय बिसोर मोननैजों जइन जानानै मोनसेल' जालाङो आरोना ओमफ्राय बगि नदि जायो ओमफ्राय ससे थांबाथाय एसे गोजान जायो आरोना ओमफ्राय बगि नदि दालां मोनसिगोन
बेजों लामा दं ओरै थांबाय थाबाथाय मोनहैगोन आरोना। ओइ मालाय मर्निंनि मावबायानो खामानि। मिक्सार मेसिनबो दंखायो आरोना मोननै दं बैथिं मोनसे। अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।